लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव 25 जुननिफ्राय 31 जुलाइ अक्ट'सिम वार्कशप मावबादा हाबाफारिया थुंगेबाय। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारि लोरगि थियेटार ग्रुप मावख'आव फरायसा फरायसुलिफोरा गोलोम बोथोरनि बन्द' समाव 25 जुननिफ्राय 31 जुलाइ अक्ट'सिम वार्कशप मावबादा हाबाफारिया थुंगेबाय। जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायो दि लोरगि थियेटार ग्रुपनि नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ दिनैनि जोबथा सानाव फरायसाफोरनि रोंगौथिखौ लानानै एम्बुनि लानजाय गोमानाय थुनफावथायखौ दिन्थिफुङो। लोरगि थियेटार ग्रुपआ जोङो बोसोरफ्रोमबो गायसनजेननायनिफ्रायनो 2009आव जोनोम जाजेननायनिफ्रायनो जोङो बोसोरफ्रोमबो वार्कशप खुंनाय जायो। दा नैबे कर'ना समाव एसे बन्द' जादोंमोन। दा जोङो देग्लायनिखौ नैबेयावहाय 26 जुन 22 जुननिफ्राय लानाय जादों 31 जुलाइसिम आरो जों उन्दैफोरनिबो लानाय जादोंमोन 22 जुननिफ्राय 15 जुलाइसिम बेखौ फोजोबनाय जाबाय। दा दिनै नैबे गिदिरफोरनि वार्कशपआ जोबनायनि माबायाव फैबाय, थुंगेनाय हाबाफारियाव फैबाय दिनै। दा बे वार्कशपआवथ' आंनि मथे बुंनांगौबा माने जोबोद साक्सेसखौ बुंनांगोन आरो। दा बेवहाय जों जे थांखिजों खालामदों वार्कशपखौ, सोलोंसाफ्रा खम जादों जानो हागौ, गोदान सोलोंसाफ्रा फैदों, ओमफ्राय बांद्राय सिगांफ्राव जेरैबायदि बिदि जायाखैबाबो, नाथाय बांसिन गोगोमसिन वार्कशप होनोबा गोगोमसिन जोङो टिचार लानानै फैनाय बे वार्कशपआनो जोंनिया जादों। मानो होनोबा बेवहाय जों गोबां गोजाननिफ्राय गोबां रोंगौसार सारमोना फैदों बेवहाय। दा जोंनि गेजेराव सफैनो हादों, नों वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों सार सासे NSDN सजल मण्डल सार सफैदों, मणिपुरनिफ्राय सफैनो हादों सिनियर सासे गागि थियेटार फोरोंगिरि सासे बिथाङा सफैनो हादों, एन जदुमणि सिं, बेबो आरो जयन्त नार्जारि बिथाङाबो NSDN बे क'क्राझारनिखा, आरो लोगोसे जयन्त राभा निउ दिल्लीनिफ्राय सफैनो हादों, आरो लोगोसे बादनदुपा कला केन्द्रनिफ्राय बसन्त राभा होननाय सफैनो हादों। दा जों बेवहाय बे वार्कशपआव जोङो थियेटार मुभमेन्टनिफ्राय लानानै फिजिकेल एक्सारसाइसनिफ्राय लानानै जोङो भइस आरो बिदै जायखौ रस होनना बुङो जायखौ, नङा होमबा, इमसन्सबो, गुथा इमसन्स जायखौ माने एक्टिं खालामबा द्रामा गानोबा बेखौ गोनांथार, जाय माने जोंनि आर्टिस्टफोरनाव बेखौ नुनो मोना आरो जाय मानसि। दा बे गुथा रस आरो मोनब्रै भावफोरनि माबाखौ लानाय जादों आरो दा बेफोरखौ जों बाहाय क्लासाव मोनजोबनाय जादों। आरो लोगोसे माखासे प्रपार्टि मेकिं, जों सेट मेकिं मोनसे नाटक खालामबा माबायदि खालामनांगौ, दा मा बानायनांगौ जायो, गासिबो जों जे बुस्थुखौ बायनाय जायोमोन जेनेबा बेखौ गाव गावनो बानायनो हानाय केपासिटिया जोंनियाव जाय बाहागो लादों बिथांमोना हाबाय आरो दा बेवहाय मास बानायनाय, जेनेबा जिब जुनारफोरनि खर' बानायनाय, आरो जोङो मा बुस्थु बाहायो नाटकआव, जेनेबा नोङो सिखा रुवानिफ्राय लानानै सोब बुस्थुखौ जों बेहाय बानायनाय जादों आरोखि। दा बेहाय जोङो माखासे बानायनायनि आदबफोरखौ जे बे वार्कशपनि थ्रुयै जों सोलोंनो हादों। जोंनि गथ'फ्रा जाय स्टुडेन्टफ्रा बाहागो लादों बिथांमोना रोंजोब्बाय गोबाङानो। दा बेखौ जोङो दसे गुबुनावबो आरो गोसार होबावनो सानदों आरोखि। जोंनि थांखिया बे आरो लोरगिनि थांखिया। दा जोंनि टिमा गोख्रोङानो, लोरगि थियेटार ग्रुपआव गोख्रोङै खामानि मावबाय थादों, बेखौ जों मावलांबाय थागोन। दा बे वार्कशपनि थ्रुयैनो दिनै 20 साननि क्लास लाखांनायनि उनाव जों 10 साननिल' रिहार्सेल खालामनाय जादों बेवहाय। 10 साननि रिहार्सेलनि गेजेरजों जोङो गोदान सोलोंसाफोरखौ लानानै दा नैबेवहाय मा रोंखो, जिखिनि बुस्थु बानायनो मोन्दों बे बुस्थुफोरखौ जोङो रायजोफोरनो देखायनायजों लोगोसे जोङो मोनसे खुगा सल' फावथाय बेखौ दिन्थिनो लादों। बे जाहैबाय एम्बुनि लानजाय गोमानाय। दा एम्बुआ मानो लानजाय गैया, जेनेबा एम्बुनि लानजाय गोमानाय, बेखौनो जोङो फावथाय महरै दिन्थिनाय जागोन आरो दा दिनै बेखौ बिथोन होदों आंखौ एसिस्ट खालामदों बानसिं बसुमतारी। दा बे आर्टिस्टफोर गोदान जाय स्टुडेन्टफोर बाहागो लादों बिराद खस्थ' खालामबोबाय। जों बेवहाय नांगौ बायदि फेसिलिटि होनो हायाखै जानो हागौ, आरो जोङो रावनिबो स्पन्सर लानाय जायाखै बेहाय, जोङो बिखायाखै रावनावबो, थेवबो जोङो नाजादों जेसेबां हायो एसेबां। दा जोङो बुंनांगोन जोङो 100% नङाबाबो 80% साक्सेस जोङो लानांगोन आरो। दा इयुनाव जोङो हेफाजाब लुगैयो बयनिबो। दिनैसिम लोरगि थियेटारफोरखौ गोबां सापर्ट मोनबोदों जों, पाब्लिकनिफ्राय मरेल सापर्ट मोनबोदों, फिजिकेलि सापर्ट मोनबोदों, दा फाइनान्सियेलिबो सापर्ट मोनबोदों जोङो गोबां साइडनिफ्रायनो। दा बेखौनि थाखाय जों बेखौ साबायखर बावो बयनिबो। इयुनावबो जोंखौ जाहाथे बेबायदि हेफाजाब होलाङो बेखौ जों लुगैयो, जाहाथे जोङो माहारिनि थाखाय माबा मोनसे खालामलांनो हायो नामा, जों बेखौ हास्थायो आरो दा बेनिखायनो दिनै नायनो हागोन नोंथांमोनहाबो। दिनै नोंथांमोननि भिउवारखौ आङो माबानो सानो, बेनि थ्रुयैनो एसेबाबो नायनानै जों इयुनाव जाहाथे
जोंनि वार्कशपफोर जायोबा बाहागो लायो जाहाथे सोलोंनो नाजालाङो बयबो बेखौ जों हास्थायो आरो जाजेननायनिफ्राय जि थांखिजों जोनोम जादों बिसिम जों सौफैनो हायाखैबाबो जोङो लासै लासै थांगासिनो दङ मथा-मथि 60-70% जों आवगायबायानो जोंनि थांखिसिम आरो जोंना थांखिया जाहैबाय जों दासो नट अनलि थियेटारल' नङा ड्रामाल' नङा थारमाने ओमफ्राय नामा जानो हागौ लोरगि थियेटार ग्रुप दा बेनि गेजेराव गोबां हारिमुनि माबा हाबनानै दं जोंहा फक डान्सनि सायावबो जों खामानि मावनाय जायो लोगोसे आर्ट एन्ड क्राफ्टनि सायाव खामानि मावनाय जायो दा बेफोर हाबाफारिखौ जोंहा दा बुंनांगोन मोनसे मिनिस्ट्रि अफ कालचारनि आन्दाराव जों लोरगि थियेटार ग्रुपआ मोनसेल' बर'नि मोनसे हारिमु हान्जा जाय मिनिस्ट्रि अफ कालचारनि आन्दाराव रेपार्टरि ग्रुपनि गनायथि मोननो हानाय आरो आसामनि गेजेराव मात्र 31 टिम दं बिदि दा बे हिसाबै बिटिसिआव मोननैल' आरो बेखिनिखौ जुदि बयबो गुबुन कालचार टिमफ्राबो आवगायनो हायो बे लेभेलाव थांनो हायो बेखौ जों हास्थायो आरो दा बेनि थ्रुयै जोङो जोंनि कालचारखौ जों दिनै राजा इरागदाव फावथायखौ दिनै मुम्बाइआव देखायखांबाय जोङो बर' रावजों दिन्थिदों दा गोबां मानसियानो बुजिमोना मा भाषाजों देखायहैखो होनो आरो जोंनाव जुदि जों नाटक जों सोरबा मानसि फैयोबा जों जुदि मोनसे प्रग्राम खालायनाय जोंनि बर' फावथाय देखायनांगौ हिन्दीनि देखायनो हाया नामाबो होनग्रा दं हिन्दीनि देखायनो थिनग्राबो दं आरो दानिकि जों बेखौ गैया मस्टआ जाहैबाय जोंनि कालचारखौ जों देखायगोन बेहाय रावनि खोथा गैया जोङो बर' नाटक खालाय बर' रावखौ जों दिन्थिलांगोन दा बेवहाय जोङो एसामिसानो जा हिन्दीयानो जा गुबुननिखौ लानांगौनि जोंहा गोनांथि गैया नाटकनि सल'खौ लानो हागौ जों बै फावथायनि सल'खौ लानो हागौ शेक्सपियारनिफ्राय लानो हागौ बा गोबां इंलिसनिफ्राय बा ग्रिकनि फरेननि जेखि जाया लानो हागौ एसामिसनिफ्राय बेंगलिनिफ्राय खिन्थु रावा जोंना बर'आनो थागोन बेवहाय जोङो बर'नि हारिमु एसे जों सोलोंनो बबेबा जुदि बेंगलि नाटकखौ जों खालायोबा बेवहाय जों बर' ड्रेस गाननायखौनो सोनोबो हागौ दा बेवहाय प्रेजेन्टेसननिसो स्टाइल जाहैबाय नङा होमबा बेखौ जों खालामलांनो हायो आरो दा जोङो साक्सेसखौनो बुंनांगोन गोबां जाबोदों दा जुदि पाब्लिकनि सापर्ट मोनलांबाय थायोबा आरो रायजोनि अननाय मोनबाय थायोबा जों आरो दावगालांनो हागोन जों सिगांलांनो हाबावगोन ना खिन्थु जों बुजिबावनांगोन आरो जोंबो हाबनो हानांगोन बुजायनो हानांगोन जोंनो एक्सुवेलि जों जिखिनि प्रग्राम खालाय पाब्लिसिटिया जोंना खम जायो जोंहा एक्टिं खालामनायाव दङ मानसिफ्रा जोंनो कालचारेल फिल्डआव मानसि मावग्रा नाथाय बे साइडआव मावनो थाखाय जोंहा मानसिया खम नालाय जेनेबा पाब्लिसिटि साइडनि मावनो थाखाय जेनेबा माखासे अनलाइननि खामानि मावनो थाखाय बेयाव खम नालाय बेखायनो जोंहा बे पाब्लिसिटिया खम जालाङो आरो गोसारनायाव खम जायो आरो दा बेखायनो जेखि जाया मानो जाय मिन्थियो बेनि थ्रुयै जोङो मोजाङै मिन्थियो दा गुबुन हारिफ्राबो मिन्थिबायानो जोंना आसामनि बाहेरायावबो मिन्थिबायानो बर' जोंनि लोगो थियेटार ग्रुपखौ दा जोङो त्रिपुरायावबो दिन्थिखांबाय सावगारि फावथायखौ जों त्रिपुरायाव आगरतलायाव दिन्थिबाय जों आरो जों झारखन्डआवबो फावथाय दिन्थिखांबाय जों वेस्ट बेंगलाव दिन्थिखांबाय शान्तिनिकेतनाव दा दिल्लीयावबो दिन्थिखांबाय दा जों दा नैबे नाटकआ जोङो नैबे आगस्ट लास्ट साइडआव जानो हागौ शिल्पग्राम गुवाहाटियाव बेखौ बे फावथाया दा दिनै दिन्थिगोन फावथाया आरो दा बेखौबो जोङो रेडि जाखादों आरो बाहाय दिन्थिनाय जागोन बेनिफ्राय कि जानि स्कप मोनोबा जों बाहेरायाव लांबावगोन बेनिफ्राय साबसिन जोंनिया थांखिया जाहैबाय जों बर' दङ दा गोबां जोंनावथ' माने 30-40ता बोसोराव एखमबा बोसोराव 50-60ता सिनेमा ओंखारो दा बेहाय कम्पिटिसन होननाय बुस्थुआ गैया जोंनाव डाइरेक्ट प्रफेसनेल होननाय एटिटिउड माबाया गैया आरो डाइरेक्ट कमार्सियेलि जों आं फैसा खामायगोन फैसा खांलायबाय बानायबाय बेवहाय रोंगौथि गैयै गोबां दङ गासैखौबो होनाखै आं गोबाङा रोंगौथि जाबाय रोंबायबो खालामबाय मोजां कुवालिटि ओंखारहांबायबो दा बेनि गेजेराव माखासे रोंगौथि गैयै पार्ट टाइम आर्टिस्ट आरो दा बेफोरनि थाखायनो जारै कालचारेल फिल्डआव बदनामबो जायो जेनेबा गाज्रि रोखोमनि सोरबाया ओरैनो फां जास्ट ओरैनो पार्ट टाइम ओंखारफैयो दा बेफोरनि थाखाय जों लुगैदों जाहाथे जोङो बर'नि जोंनि फावथायानो जा सिनेमायानो जा बेखौ जुदि आवगायाव लांनोबा बयबो सोलोंनांगोन नङा होमबा जों कर्स खालामनांगोन आरो बेनि थाखाय जों NSD आव थांनो दरखार गैलिया बा बबेबा गोजानाव थांनानै कर्स खालामनायनि दरखार गैलिया एबा जों बबेबा थियेटार ग्रुपफोरजों खामानि मावोबानो एक्टिंनि थाखायथ' नाटकनि जाय मानसि बे साबसिन जाहैबाय थार डाइरेक्ट सिनेमा गानायनिफ्राय सासे मानसिया थियेटारनि फैनाय एक्टरफ्रा बलिउडनिखौ खेल खालाय बलिउडआव जेरै गोबां एक्टरफोर दङ नाटकनिफ्राय फैनाय अनुप बंकेरमोन दं नासिरुद्दिन शाहमोन दं आदिल हुसैनमोन दं गासिबो नाटकनिफ्राय फैजोबनाय आरो दा बेबायदि जुदि जोंनावबो दा बे साइडआव जुदि सोलोंनो गोसो होयोबा गोबां आवगैगोन खिन्थु ग्लेमारा नाटकआव खम नालाय रावबो गोसो होआ आरो डाइरेक्ट सिनेमाखौ डाइरेक्ट होसोनो नागिरो आरो दा बेवहाय जायनि थाखाय जोंहा कुवालिटिखौ जों मोननो नागिरा आरो बेहाय जेनेबा सिनेमा बानायनोसै बानायलायबाय जास्ट दिहुनबाय देखायबाय दाथ' गोबां सर्ट फिल्म बानायदों सर्ट मुभि बानायदों ना कुवालिटि दं ना मा दं गोबाङानो मोनसे मोननै मोजां ओंखारो मोजां दङ आरो गोबां सर्ट फिल्मखौ आं मोनसे मेसेजबो होनो सानदों सर्ट फिल्म बानायग्राफोर खुनु मोनसे मेसेज गैया मोनसे टिम फिक्स गैयाबाला जानला मोनला ससे खेबलाबायबाय मोनसे हगारबाय बेजोंनो सर्ट फिल्म होनानै फोसावो आरो दा बिदिजों मालाबाबो जों डेभेलप जानो हानाय नङा आवगायनाय नङा जों दा कम्पिटिसन जुगा कम्पिटिसन जों जाय साबसिन बानायगोन बेसो सोलिलांगोन नङा होमबा बेखौ जों आवगायलांनो जुदि माबालाङोबा जों सिगांलांनो हागोन आरो ओंखायनो सोलोंनांगोन जों बयबो सोलोंनायखौ गारनाङा जोंनावथ' नाटक होनबानो एरायखायो
दा एसे ग्लेमार मोनबाय सोरबा जुदि एसे एलबाम गाबाय खेबसे गाबाय नाटकआनो फैला बे जिबनाव नाटकनि मानसिनोबाथ' भेलु होखाला दा बेखायनो जों बेखौ जों जेबो साना बयबो दा बयबो सोलोंनांगौ जोंबो सोलोंगासिनो दं दाबो जों बेखौनो बयबो जाहाथे सोलोंनानै आवगायलाङो जोंना डेभेलप जालांनांगौ जोंना कालचार लाइना डेभेलप जालांनांगौ बर'नि हारिमुखौ जों जाहाथे डेभेलप खालामलांनो हायो बेखौ जों मिजिंथियो आरो बेफोरखौ जोङो जौसाङाव लाबोजोबनो नाजाबाय थादों आरो नाथाय माखासे उसुबिदाया मा जोंनि सिगांनि लिरबोनाय फावथायफोरखौ जों बाहाय खालामनांगौ एसे बिराद एडिट खालामनांगौ जानानै फैदों आरो बिराद गोलाव लिरबोनाय नालाय माखासे सिगांनि फर्मेटआ जुदा आरो जोंनि नाटक दिन्थिनायनि फर्मेटआ जुदा जों बांसिन सिम्बलिक खालामनाय जायो जोङो रियेलिस्टिकखौ खम खालामनाय जायो आरो रियेलिस्टिक फावथायखौ खम खालायो नालाय ओंखायनो जों लाबोनायाव एसे प्रब्लेम जादों आरो जोंनाव फावथाय थुनलाइ बे बिराद खम जानानै दङ आरो मा होनोमोनलाय उन्दैफोरनि चाइल्ड लिटारेचार बेथ' बिराद खमथार उन्दैफोरनि सायावथ' फरायनो गैखायानो होनजायो नङा होमबा बेफोरखौबो जोङो आवगायबोनायखौ लुगैदों फावथाय लिरग्रा मोजां लिरनाय आवगायबोनाय ओंखारबोनायखौ जों लुगैदों जोंखौ जुदि बुङोबा नैबे फावथायखौ जों खालामजानो लुगैदों जों खालामगोन मोनसे नाटकआ मानो होनबा लिरनानै दोनोबा बेयो गोथां महरै थागोन आरो जेब्लासिम बियो जौसाङाव फैया स्टेजाव फैया अब्लासिम बे मोनसे नाटकआ जिउ मोना सोरबाया लेखायावल' लिरनानै दोनबा बे मोनसे फुल मोनसे ड्रामा होननानै बुंनो हाया आरो बेखौ जों जौसाङाव लाबोजोबनो जेसेबां हागोन माने हाजोबगोनखौथ' बुङा जों नाजागोन आरो जों गासिबो बेखौ जों नाजाबाय थागोन दा बेखौनो रायजो राजाफ्रा जाहाथे हेफाजाब होलांबाय थायो बेखौ जों लुगैयो नोंथांमोनखौ जोंनिसिम दिनै लोगो थियेटार ग्रुपसिम सौफैनायखाय आरो जोंखौ अरायसम सापर्ट होलांबाय थानायनि थाखाय नोंथांमोन मिडिया बड'लेण्ड रादाब बड'सा NBNN बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो इयुनावबो बिदिनो सापर्ट मोनलांगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय
नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।